थारैनो माब्लाबा माब्लाबा दुखुबो नाङो जे जोंनि बिटिसि ओनसोलाव गोबां हारि हारिसा माने 22टा हारि हारिसा दङ माहारि दङ आरो मोनफ्रोमबो हारि हारिसानि दल संगठनफोरा दङ माब्लाबा दल संगठनफोरनि दैदेननाया गेबें लामाजों थाङो माब्लाबा एसे खेंख्रा थांनानै माखौबा सोरखौबा दुखु होलायनाया जायो दा बेखायनो जोङो बिनि गेजेरावनो खामानि मावलांनांगोन जोंहा बिजेपि दलआ मोनसे मोन्थोर दङ जे गासैखौ लाफानानै गासैखौ फोथायनाय होलायनानै गासैखौबो जौगासार होनो थाखाय मोनसे मोन्थोर दङ आरो बे हिसाबै जों खामानि मावलांनांगोन दा बे हिसाबै जोङो गासैखौबो फोथायलायनांगोन आरो मोनसे खोथायाबो बेखौबो नोजोर होनांगोन जोंबो सानसे समाव बर' माहारिया जोंखौ सोरबा माहारिया गादबना दोन्दोंमोन नामा हारिखौ नासयना दोन्दोंमोन नामा ओनसोलखौ माने गारना दोन्दोंमोन नामा बेखौ मोनदांथिनानै जोंबो आन्दलन खालामनो गोनां जादोंमोन सेपारेट स्टेट बिनि थाखाय बाध्य जादोंमोन नङा होमबा दा बेबायदि थासारिया गुबुन माहारिया जोंनि थाखाय जाया जोङो जिहेतु मोनसे खुंथाय मोनबाय स्टेट उइथिन दा स्टेट बायदि मोनसे खुंथाय मोनबाय बे खुंथायाव माने बिटिसि खुंथाय मोननायनि गेजेराव जिहेतु बर' माहारियानो मोनसे बिदा गेदेर हिसाबै रल लानांगोन खामानि मावनांगोन दा बे बिदा गेदेरफ्रा उन्दै उन्दै फंबायफोरखौ जुदि अनलाङाबा मावलाङाबा लांफायाबा निस्सय बिथांमोनाबो सानसे समाव खुद्रिगोन आरो खुद्रिनायनिजों लोगोसे सानसे समाव हयथ' माने दाद्रिनानै आन्दलन खालामनोबो बाध्य जानो हागौ नाथाय बेबायदि थासारिया फैया बेखौ नोजोर बोनानै जों खामानि मावलांनांगोन दिनै प्रमद बर' बिथाङाबो हाग्रामा महिलारि बिथाङाबो बेबायदि खोथाखौ साननानै गोबां मावदों गोनां बाध्य जादों बेहाय माहारिबाद होननाय बाथ्राया जोंहाथ' थागोन खिन्थु बिनि गेजेरजों लोगोसे जोङो हारि हारिसाफोरखौबो जोङो लांफानो जौगाहोनो निस्सयकै साननांथारगोन दिनै 2020 मायथाइनि 9 अक्ट'बराव जिहेतु आं बिजेपिआव हाबदों आरो बे 5 बोसोराव बिजेपिआ आंखौ फोथायनानै गोबां खामानि मावनो एबा बिबान होनानै खामानि मावनो खाबु होदों हिसाबै आङो देग्लाय जिहेतु बिसायख'थि फैदों बेखायनो 32 नं भेरगाव माने बियाबाव आंबो सासे बिजेपिनिफ्राय टिकेट नागिरदों आरो बे नागिरनाय हिसाबै जुदि दोलोआ होयोब्ला थारैनो आं खामानि मावनो हेरिनो थागथियारि जाना दङ 2021 मायथाइनि जि आसाम बिसायख'थिनि उनाव जोंनि सुबुं थान्दै महर हिसाबै पानेरि बियाबनि मानगोनां बिस्वजित दैबारिखौ दैथायहरदोंमोन आरो बिथाङा रायजोनि अननाय आशीर्बादाव आसाम आयेन आफादनि मोनसे गोग्गाथाव मोनसे बिबानाव बुंथिगिरि महरै बाननो गोनां जानाय हिसाबै गोबां सम बिथाङा रायजो राजानि खाथियाव फैनो हाया एबा जिहेतु सारा आसामखौनो बिथाङा नायनो गोनां जानाय हिसाबै गोबां माने खामानि थानाय हिसाबै बिथाङा समस्थियाव माब्लाबा फैनायनि थाखाय बिथांनि एबसेन्सआव गोबां खामानि मावनो थाखाय जोंफोरखौ खाबु होदों हिसाबै आरो फोथायनाय लाखिनानै खाबु मावनो होनाय हिसाबै जोङो खाबु मोनदों आरो बे खाबु मोननाय हिसाबैनो रायजो राजानि सेराव एबा रायजो राजाया गावनि अभाब अभिযোग माने समस्याफोरखौ लानानै आंनि सेराव फैयो आरो बेबायदिनो जोङो रायजो राजाजों जि मोनसे समस्या सोरहाबा देहायारि समस्या सोरबा माने समाजनि थानसालिनि समस्या लामानि समस्या दै जगायनायनि समस्या आबादनि समस्या आबादारिफोरनि समस्या बेफोरखौ लानानै फैयो गोबां सुबुङा फरायनायफोरनि फरायसा फरायसुलिफोरनि माने गोबां माने जोंनि ओनसोला जिहेतु निखावरि मोनसे ओनसोल हिसाबै सरकारनिफ्राय आसनि मोननो थाखाय मा खाबु दङ मा दङ बेफोरखौ उदिस लानोबो फैयो दा बे हिसाबै गोबां फुंनिफ्रायनो सुबुंफोरा फैयो आरो थारैनो आं गोग्गानायबो मोनो बिथांमोनजों सानफ्रोमबो सावरायनो मोननानै बिथांमोननि समस्याफोरखौ हानायसिम समाधान खालामनो मोननानै मोनसे गोजोननायबो गावखौनो गोजोननाय आरो गोग्गानायबो मोनो नोंथां थारैनो बे भेरगाव समस्थियाव हयथ' टिकेट मोनोब्ला केरियर जाफुंनो हायोब्ला नङा बेस्ट होननानैथ' आं गावखौनो बुंना लानायनि बाथ्रा नङा बियो आरो आं जेसेबां हागोन जुदि मोनमारोबा दोलोआ जुदि आंखौ फोथायनानै जुदि होयोब्ला आरो रायजो राजाया जुदि आंखौ राय होमारोब्ला अनोब्ला माने सिबिनो थाखाय बिथांमोनखौ आंखौ जुदि खाबु होयोब्ला निस्सयकै आं जेसेबां हागोन जिहेतु आं गोबाव सम रायजो राजानि फ्रन्टआव थानानै आगोलाव थानानै खामानि मावबोनो आं खाबु मोनबोदों गोबां बिथिङावनो होन गेलेनाय बिथिङावनो होन माने हारिमु बिथिङावनो होन बायदिसिना बिथिङावनो होन थुनलाइनि बिथिङावबो होन बिदिनो आं खाबु मावनो मोनबोनाय हिसाबै गोबां हारि हारिसानि गेजेराव हाबनो मोनदों दा बे हिसाबै आंनि जेसेबां हानायसिम आं रायजो राजाखौ सिबिनो नाजागोन बेथ' नङा जे माने गासै समस्याखौनो सासे सुबुङा माने सासे राजखान्थिबाबो बिबान मोननानै बिदि हाजोबगोन बेबो नङा अब्लाबो हानायसिम जेसेबां आंनि केपासिटियाव थागोन आं बेखौ मावलांनो नाजागोन आं खिन्थु बे नङा जे आं बेस्टनिफ्राय बेस्ट सासे माबा जागोन बेखौ सानाखै खिन्थु रायजो राजाया जिहेतु आंनि सायाव फोथायनाय दङ आं रायजो राजानि फोथायनायखौ आङो माने दुखु मोनहोआ बेखौ थार जोंनि बिटिसि ओनसोल बा बिटिआर ओनसोलावहाय 26टा जनगोष्ठी दङ
26 जन'गोष्ठीनि गासैबो मेन्टेलिटिफ्रा एखे नङा बयनिबो साननाय हनाया जेरै आसाम राजनिति दङ सर जोंनि नैबे बिटिआर माबायदि राजनितिजों जौगालांगोन होनना सानो नाय थांनाय इलेक्सनफोराव जोङो खोनानो मोनबोदों जे साथा मुस्रि कम्बल राजखान्थि खालामनानै बिपिएफआ रायजो राजाफोरखौ गुबुंले खालामजोब्बाय बेजोंल' थायोबा रायजो राजाया गोजोनोबा जोङो माने दानि जुगाव जि माने कम्पिटिशन जुगा मुग बेयाव कम्पिटिशन माने मुगायाव खारफानो हानाय नङा बे मोनसे बाथ्राखौ मोनदांथिना बेबायदि खावलायदोंमोन थाङै थुङै आखौ नैबे सरकाराबो बे साथा कम्बल राननाय माबाखौ नुदों जोङो माने मुस्रि राननायखौ नुदों आरो जोङो माने बिदिनो सरकारनिफ्राय बिथांखि लानानै बेबायदि मोनसे राननायखौ नुदों दा बेयो बिथांमोना मा बिथांखि लानानै रानदों बेखौ बा थांखि लानानै रानदों बेखौ जों मिथिया खिन्थु बिजेपिआ बे नंगौ जे साथा कम्बल होनानै नोंनि अभाब अभियोगखौ माब्लाबाबो पुरन खालामनो हाया मानो होनबा साथा गंसे 100-150 थाखायाव 7 थाखाल' लागोन नंगौ सोरबा गोरिबनि थाखाय बे बाथ्राया बिराद गिदिर खिन्थु नोङो बेखौनो लानानै बेखौनो फुस्लायनानै दोनोब्ला बिथाङा जेरैबायदि अरुणोदय मोननांगौमोन बिथाङा गावनि गथ'खौ फरायहोनो हानांगोन बिथाङा जोङो जेराव मानसि सम्पद बनायनो थाखाय बयखौबो खावलायबोदों जोंनि उन्दै उन्दै उथिफुनाय इयुन जोलैया मोजां रोखोमनि दावगानो हानांगोन बे बाथ्राखौ जोङो बुंबोबाय थादों आरो बेबायदिनो बिजेपिआ बेफोरखौ लानानैनो माने थांखि दङ दिनै माने लाइमोनफोरखौ लानानै जायफ्रा गासैबो साख्रि मावनो हाखाया एन्टारप्रेनियरशिप क्रिएट खालामनांगोन जोङो माने बेफार फालांगिफोरावबो थांनांगोन बेफोरखौ सुंस'नो थाखाय हेफाजाब होनो थाखाय दिनै CM ट्रिपल ए बायदि मोनसे आसनि बानायनानै 1 लाख थाखा फ्रि 1 लाख थाखा लन होनानै दिनै दावगाहोदों दा बेबायदि मोनसे थांखि लानानै जोंनि लाइमोनफोरखौ जोंनि इयुन जोलैखौ जोङो लांनो हानांगोन दा बेबायदि लांनो थांनायाव नोङो साथा कम्बलनि माबाजों माने होनानै राननानै माब्लाबाबो समाजखौ गोजौ लामायाव लांनो हाया खिन्थु बेबो जे माब्ला जोंनि गोरिब गुन्द्राफ्रा साथा कम्बलखौबो लुबैयो बे हिसाबै बिथांमोना हयथ' होदोंबो जानो हागौ खिन्थु बिजेपिआ बे थांखि नङा जे बेखौ होनानै जोङो अरुणोदय जिथुनिखि मासाव 1250 थाखा करि मोनो बेखौ जाहाथे बियो बिनिफ्राय माने मा होनना बुङो थालाङा बिनिफ्राय बियो माने गोजानाव थानाङा मोनसे बेखौ नोजोर बोनानै जाहाथे जों खामानि मावलांगोन बेबायदिखौ जों सानदों नाथाय मोनसे खोथा सोंनो नोंथांनाव आं बेजों लोगोसे जिखिनि अरुणोदय स्किमनि बेलायाव माने बेखौ स्टेटनिफ्राय बिजेपि सरकारा होदों गोबां जेबायदि क्राइटेरिया मोननो गोनां बिथांमोना मोननो हायाखै मोनै बायदिसो मोनदों बेनि बेलायाव नोंथाङा माबायदि गोख्रों राव बुंहरनो सानदों बे समाव दा नाय बेथ' जोंनि थाखाय बिराद मोनसे दुखुनांथावना मोनसे माबाबो जादों माने अरुणोदय जि माने बेनिफिसियारि सायख'नायाव माब्लाबा अरुणोदय जिथुनिखि बिथांखि जायनि थाखाय क्राइटेरिया होना दोनखादों जे जाय बिधवा ओमफ्राय जायफ्रा हाबा जायालासिनो बुरै गना थानाय 45 बोसोर जालांनाय जायफ्रा हाबा गारलायनानै माने लाइ बिसिलायनाय थालायनाय जायफ्रा माने फिजिकेलि चेलेन्ज हेन्डिकेप बिथांमोननि थाखाय आरो जायफ्रा 2 लाखनि खम इनकाम दङ बिथांमोननो होनो थाखाय अरुणोदयखौ माने आसाम सरकारा मोनसे बिराद मोजां माने आसनि लादों आरो बिनि गेजेरजों जोङो समाजखौ एसे जौगाहोनो हानाय मोनसे बिथांखि बियो दा बे हिसाबै बिनि सायख'नायाव बेलायाव नंगौ दिनै आङो पानेरि समष्टिखौ मोनसे नायबोनो मोननाय हिसाबै रिप्रेजेन्ट खालामनो मोननाय हिसाबै जोङो बुंथारनांगोन गिबि खेबाव 19,000 जोंनो हरदोंमोन माने सायख'नो थाखाय मोनसे कटा 19,000 सिम हानाय मोनसे कटा होदोंमोन खिन्थु जिहेतु जोंनि बिटिसि ओनसोलाव PCDC लेभेलावनो ग्रासरुट लेभेलनि इमप्लिमेन्टेसनफोरखौ एजेन्सि हिसाबै बिथांमोना मावो ग्रासरुट लेभेलजों बिथांमोनानो इन्टेक्ट थायो हिसाबै बिथांमोननोनो दायित्व होयो बिथांमोना मा जाहोननि थाखाय माने बासिग'नो हायासै माने गोबां माने माबा दंमोन बेनिफिसियारि दंमोन बिथांमोनखौ बासिख्ल' खालामनानै मात्र 8,000 होनो हाबाय माने गिबि खेबाव अरुणोदय गिबि खेबाव 8,000 जों होनो हादों उदालगुरियाथ' हामसिनो बावामोन 2,000 होनो हादों गिबि खेबाव माने बेसेबां मोननायनि गेजेरावबो 2,000 दा बे हिसाबै 11,000 थालांबाय 11,000 थालांनायाव जोंनि समस्थियाव गोबां जोङो रांनि खहा जादों नोंथाङा मोनाबो जानो हागौ आं मोनाबो जानो हागौ सोरबा गोरिब गुन्द्राया मोनगौमोन अरुणोदय बेनिफिसियारि जिथु क्राइटेरिया खालामो बिथांमोना मोनगौमोन दा बे हिसाबै बेबो थालांनायनि जाहोनाव दिनै अरुणोदय 2 होबाय 2आवबो बिदिनो गासैबो फुलफिल जायासै अरुणोदय 3 होबाय दा अरुणोदय 3आवबो बिदिनो जों गोबां खेलिमेलि जानायखौ नुनो मोनदों सोरबा मोनथावै मानसिखौ माने सायख'ना दोनदों सोरबा मोननो गोनां मानसियाबो थालांदों बेबायदि बाथ्राखौ जों नुदों जायनि थाखाय डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंनो गोनां बायद' जादों जे बिटिसि एबा बिटिआर ओनसोलाव प्रथम श्रेणी द्वितीय श्रेणी होननाय खोथाखौ बुंनो गोनां जादों बे प्रथम श्रेणी द्वितीय श्रेणी खोथायानो जाहैबाय जे सोरबा अरुणोदय
माने बासिख'ना होबाय आरो जायखौ सानैसोखौ गारना गालांबाय द्वितीय श्रेणी माने नैथि खलबनि माने नोगोरारि बायदि खालामना गालांदों बेबायदि बाथ्रानि थाखाय बेखौ बुंनो गोनां बाध्य जादों बिथाङा दिनै मोनसे सोंथि जोंनि गेजेराव जायो सिपाझार मंगलदै बा आसामनि बिटिआरनि माने गुबुनाव मोनसे गामियाव 100 जुदि आइजो दोङोबा 100 दुखिया आइजो दोङोबा बिथांमोना मोननो हाजोबोबा जोंनि ओनसोलाव मानो मोननो हाया बाथ्राया बेयाव दोङो जोंनि ओनसोलावथ' मोनजोबनांगौमोन दा बेखौ लाबोनांगौब्ला जाय आसनिखौ जाय सरकार माबा दोलोआ बानायदों जाय सरकारा बानायदों बे दोलोनि थोंजोङै लाबोनो थाखाय जोङो नाजादों थारमाने दिनै जायफ्रा पिसिडिसि बिथांमोना बबेबा गामियाव 35 आइजो दोङो 35 आइजोनि थाखाय 35खौनो होनो हानाय फर्म लाबोनो हानांगौमोन किन्तु 20 फैबाय बे 20खौनो लाबोनानै दिनै बासिखौ होनो गोनां जादों 15 जोंना थालांबाय किन्तु बिथांमोना बुंनांगौमोन जे आं 35 नङाबानो बे 15खौबो मोनफायाबा आं गामियाव थांनो हाया बेखौ बुंनानै बिथांमोना डिमान्ड होनानै लाबोनांगौमोन दे बेबायदि मोनसे माबाखौ जों नुनो मोनदों किन्तु बेनो जे अरुनदय आसनिया मोननांगौ मानसिफोरा मोनथारनांगोन आरो बेखौ माने बेबस्था खालामनो थाखाय बिजेपिआ माब्लाबाबो उन फासावा बिनि थाखाय जोङो खामानि मावलांबाय थागोन आरो अरुनदयआ जाहाथे मोनो बयबो माने जायफ्रा मोननो गोनां क्राइटेरिया गैले बिथांमोना मोननो हायो बिनि थाखाय जों नाजागोन